উৎপল দাসক লগত লৈ চামমাৰী এলেকাত নিষিদ্ধ ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাইছিলোঁ। অভিযান কালত আমি দুজন ল'ৰাক আটক কৰিছিলোঁ। এজন হৈছে এলবাৰ্ট আহমেদ আৰু এজনৰ নাম হৈছে ভাস্কৰ নাথ। আৰু সিহঁতৰ পজিশ্যনৰ পৰা এটা ছাছপেক্টেড হিৰ'ইন আমি 1.11 গ্ৰাম ৰিকভাৰী কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। এটাৰ ঘৰ হৈছে হালদিবাৰীত, এজনৰ ঘৰ হৈছে এলবাৰ্ট আহমেদৰ ঘৰ হৈছে হালদিবাৰীত, ভাস্কৰ নাথৰ ঘৰ হৈছে দন্দুৱা ছাত্ৰ। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।